2500 लादों आरोना खोथिया 900 थाङो आरोना बिगासे। Hello guys, welcome to back my YouTube channel. This is Prudem Collection. ओमफ्राय दायो जा माइ गायसिगोन आरोना नै बिथिं ट्रेक्टर एवहोगासिनो आङो जाहानि हागोन जा ओमफ्राय इथिं हाजिरा सानैसो लादों सब एवना दिनजोब्बाय आरोना बे सिद्दाया जाहानि हागोन जा ओमफ्राय इथिं ड्राइभार दोङो नै प्यारी समझ गई बियो गामिनि ट्रेक्टर अगर हम करें तो करें क्या बोले तो बोले क्या बेखौ होबाय आङो ओमफ्राय इथिं हाजिरा लिंबोदोंमोन मावाबो हाजिराफोरानो ओरैनो जबाय थायो फैसाल' बियो दायो बिनो बियार गंथाम नांबावगोनो बिनो ओमफ्राय आं इथिं गसंना दोङो ओमफ्राय आं खदाल लाफादों आरोना आङो माने मावफेरा दिनै बे बोसोराव फार्स्ट टाइम मावगोन आरोना खामानिखौ आङो ओमफ्राय बे खदाल गिदिरखौ लाफादों ओमफ्राय आं रोङा नालाय इसोरखौ हाजिरा लेंहरदों आरोना ओमफ्राय नै दैयानो गैया अखा गैया जोंनिथिं मास मोनसेसो जाबाय अखा फैया ओमफ्राय इथिं हाजो नुहुरगोन आरो हनै आं लेंहरदोंलै बिराद दोफो एवना दिनखाबाय आरोना दायो एराद साफा एवना दिनबाय ओमफ्राय नै बिथिं माने बिराद ना मोनोमोन आरोना थांनाय बोसोराव बिराद ना मोनदोंमोन बे जायगायाव ओमफ्राय दायो देग्लाय दै गैया नालाय ना मोनाखै बेखौ दा माने आलि दानथ'वाखै आलि दानगोन आरोना जेब्ला माबा जागोन अब्लानो आलि दानगोन खोथिया फोना दिनखाबाय ओमफ्राय बे खोथियाखौबो हाजिरा होनासो फोदों आरोना माबायाव लादों गासैयाव 2500 लादों आरोना खोथिया हाजिरा फोनायाव ओमफ्रायो 2500 होनानै बे खोथियाखौ फोहोबाय ओमफ्राय दा बेयाव फुनाय मानाय बिराद हाजिरा थाङो आरोना ओमफ्रायो जोंनिथिं ट्रेक्टर एवनाया माने बिगायाव माबा लायो 450 लायो आरोना बिगा सिस्टेम एवहोदों ओमफ्रायो माने बिगा सिस्टेमबाबो डाबल एवहोखादों आरोना माने बिगायाव 450 एबा माबा लागोन 900 थाङो आरोना बिगासेयाव डाबल एवहोखानाय जादों ओमफ्राय दा जाबाय आरो क्लियार नुगासिनो दायो बरियानो साफा जालांखादों आरोना इयो माने दै सोबानो ग्लेब थांजोबगोन आरो दायो ओमफ्राय दै सोना होनोसै दा बेलासे तो चलिए शुरू करते हैं ओमफ्राय गाबोन सबनियानिफ्राय आलि दाननोसै हाजिरा लाखावनोसै आरोना बुरजानो ओमफ्राय दायो एकदमबारे गोदाव सोराव आरोना जोङो खामानि मावनोनो खामानिखौ नागिरबा मोनाखै ओमफ्राय दायो इथिं हाग्रा एवगासिनो एवखाव होगासिनो हाग्राखौ बेरेफोर जोजागोन दै दाय गैया माहाबा जोबा गावबा गावनि रिक्स होबाय थादों ओमफ्राय दायो बोथोरा बिराद कुल आरोना बोथोरा बिराद मोजां साफा नुदों बोथोरखौ नै अखा दोमैलु एकदमबारे बरिया हायखादों केमेराफोराबो बिराद हिट जादों माथो दिनै बिराद साफा नुदों बोथोरखौ ओइ ससेयाव एसे दै दोङो माने इयाव माबा जाम्फै दोङो आरोना जाम्फै दंग' होनो जोंनि भाषायाव दंग' होनो सोरनिबा भाषायाव जाम्फै होनना बुङो आरोना ओइथिं दोङो बिथिं सुगोन जा बेखौ खिन्थु गायामोन देग्लाय बोसोराव गायनो नामायदों बेखौ माने एवना दिनगोन आरोना गायनाय जाबासो गायगोन ओरैनो फैसा गारगोन आरो बेयाव ओरैनो माने हाफोरा बिदि एवगारना दोनबासो मोजां जायो नालाय बेखायनो माबागोन आरोना नै दंफां गोदो बेयाव जेब्ला माबा दंमोन दंफां दंमोन बे दंफांफोरा बिराद गिदिरमोन आरोना दायो सेवख'लांजोब्बाय हामा जाजोब्बाय आरो दासिमबो बेयाव 10 बिगासो बारा एवबाय जाबाय ओमफ्राय इथिं दंख' इथिं 5 बिगासो दंख'दां आरोना 5 बिगासो दंख' होमबा साननानै आथिं बेयाव नोंसोरो माबा खालामदो आरोना टटेल खालामदो इथिं 10 ओमफ्राय इथिं 5 दङ आरोना ओमफ्राय बेसेबां जागोन गायग्रा हाया बेसेबां दङ आरोना जाहानिया बिराद सुदोंमोन ओमफ्राय दायो बे सुआ माने ट्रेक्टराव हाबजोबगोन आरोना फानजोबगोन ओमफ्राय दा नैबेखौ साइडनि एवना होदों दै गैया नालाय दै थाबा माने बस'लांजोबनो हागौमोन आरो दायो हाया बस'लांनो बेखायनो एवना होबाय आरोना एसे बुरिया जानायनि एवनो हाजिराखौ नागिरबा मोना हाजिराखौनो जोङो फेरें मोनदोंमोन So guys, आं दायो माने ओमफ्राय हाजिराफोरनो माबा लाबोबाय आरोना स्प्राइट लाना हायबाय स्प्राइट गंसे ओमफ्राय बिराद हाजिराफोरानो आंना बिराद जासुलागोन जासो खामानि मावनायाव गैया
खामानि मावालासिनो माने एकदमबारे स्प्राइटखौल' माबाबाय थायो आरोना बिबाय थायो ओमफ्राय दा बियार बिदोंमोन बियार बायनो हानायनि अकात गैया होनना बुंथिना थगायबाय आङो ओमफ्राय दायो स्प्राइट गंसे बुरखायनोसै आरोना क्या सोच है रे तेरी मानना पड़ेगा बिराद खस्थ' मावदों बेचाराफोर हाजिरा मावनायाबो माने माबा नङा आरोना मा होनोमोनलाय ओरैनो नङा नालाय बिराद गोसो होना मावो बिथांमोना खिन्थु बिराद बादुला आरोना आंना हाजिराफोरा माने लोगो नालाय थिननोबो हाया अननोबो ओंखारलाङो गथ'फोरना गथ'फोर मानसिना अननो ओंखारो बेनिखायनो बे स्प्राइट मोनसे बुरखायनोसै आरोना स्प्राइटआबो माने बिगुरखौ बोखाबाय लोंसननासो लाबावदों आं एसे बिसोरनो लोंसननायखौनो लोंहोगोन आरो आं दायो एकदमबारे मावखावगासिनो नै बिथिं आं थोनो जाबाय आं माने न'आव थांब्रबनो गोनां जादोंमोन आरोना अमा फिसा फानहरनो थाखाय बेफारि लेंहरदोंमोन आं दिनै ओमफ्राय बेफारिफोरा फैनो रोङासिनो जों गामिथिंनो माने जों गामिखौनो आन्दायनानै दोङोनो दा बेसेबा गोजानावसो दोङोनो ओमफ्राय दा हायगासिनो आरोना बिसोरो दा थांफिननांगोन आं दसेनि उनाव आङो ओमफ्राय बेयावनो एसेनो स्प्राइट लाना फैफाबाय आरोना लोंहोनो माबानो आरोना लोंहोनो थाखायनो ओमफ्राय दा बिसोरो आरगार मावगासिनो नाय मा होनो स्प्राइट लाबोनाय नुनानै बिराद खुदैफोरानो गगासिनो दं आरोना नाहरगासिनो आसोलफोरा स' गाइस दायो जों मोनसे बिराद गाज्रि खामानि मावखुमादों नैबे दंग'आ माने बैसोर गामिनिसो आरोना ओमफ्राय जोङो बेयाव दैखौ थेबथाजोबनानै नैबेथिं सोबाय माने जाहानि हाया नैबे दैखौ खावाबानो नैबे खिनिखौ गायनो मोना आरो ओमफ्राय दायो खावखुमाबाय ओमफ्राय दायो दै गैयालासिनो एवदोंमोन आरोना नै माबायदि जादों ओरैनो हाग्राया दाब्लाल' जाबाय थादों आरो ओमफ्राय दायो बेखौ दै सोनानै एल'सिगोन जोङो नुबाय जाहानि हाया बेसेबा गोलाव आयु रोमै बै औवा नुहुरनाया बे औवा नुहुरनाया इसिबां आरो 40 बिगासो जागोन ना दुब्लि बारियाव बेलेग हा प्लेनखौ एवोबा जोंनिया नाय माबायदिखौ एवो गाजा बिराद हाग्रा गिदिरखौनो एवो न'खौ डेन्जार माइ गायोलै जोंनिया एसे गाजा आरोना जोंनिया माने नेक्स्ट लेभेलाव माइ गायो जोंनिया जेराव गायथावना नङि बेफोरखौबो गायनो हायो आरो जेब्ला बेखौ गायनाय समाव जागोन दा बिराद साफासो नुगोन दायो हाग्रा बारि नुदोंना बेयाव माने जेबो गायदेरनाय गैयाना एकदम नै से रटाराव दायो फानजोबगोन आरोना दायो हाग्राया फानजोबगोन रटाराव स' गाइस जोङो दायो बेयाव हाग्रा बिराद गिदिरखौ एवनानै दायो एन्जर मासे मोनबाय सोर बुनाय आं मादों जागोन सेरेबदों जागोन अन्थाइ बाजाब होनानै एन्जर बेदरखौ सेरेबदों जागोननो बिसोरो खिन्थु आं सेरेब लोङा आं बिराद मोजां ओमफ्राय जोङो दायो माने मोनबावगोन आरोना इयाव दायो मोनबावगोन बिराद गिदिर एन्जर मोनगोन सेसा मोनगोन आरो बेयाव मानै मोनबाय जोङो सेसा माबा एन्जरखौ मानै मोनबाय ना मासेलाय मानैनो मानै माथाय साथाल आरो वाव चुबे गोथाव स' गाइस दायो ओमफ्राय माने एकदम एवखांजोब्बाय आरोना हाखौ एवखांजोब्बाय ओमफ्राय इथिं एन्जरबो जि बुरजा मोनबाय जोङो नै दा बेखौ जाहैनोसै जुमाय गिसिदों नैबे बिमामोन आरोना ओमफ्राय नैबे फिसा गोनजा बिराद बुरजा खमसे खम बेयाव दायो आधा केजिसो बारा जागोन ओमफ्राय नै एवखांजोब्बाय हाग्रा बारिखौ लांदां नुजोब्बाय दा न'खै इसको बेहते ही ट्रेक्टरनि पावारा डेन्जार हामालै हाग्रा बारिबाबो एवखावजोब्बाय नै ओमफ्राय जाहानि हाजिरामोन आरोना बियो दा आलिखौ एवगासिनो ओमफ्राय आं दा इथिं एन्जर लानानै नेगासिनो ओमफ्राय ट्रेक्टरा ओइयाव नेगासिनो ट्रेक्टरखौ दा दसे रायज्लायनोसै नोंथांमोना आंनि बे हालेवनाय भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक खालामना होदो आरोना एसे एकदमबारे 10,000सो लाइक हायथारनांगोन आरोना बेयाव
मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है 1 सेकंड यार मजाक हो रहा है 10,000 लाइक हायथारनांथारगोन एकदमबारे खामना होथारनांगोन आरोना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगासिनो टाटा गुड नाइट